लाखौनो लानांगोन 바빠래. Welcome to my channel. Hello guys. 네. ओंखाम जाहैनोसै ओंखाम उखैबाय मा मोनजागोन ओंखाम जानायानो बैयाव आरो बियाया हाबाया बैयावनो दं गोजान माथो बापरे बिराद गोजान बे मा बियो दालि अ दालि एसे संख्रि सानानै मा दालि बियो मिथिलालै सयाबिन नङा सयाबिन थानाय मा गोथाव जागौमोन बारा बांसिन बाबो गोथावालाय बड'लेण्ड दालि ए नंगौ बेदरफोरखौ नायनांसिगोन बेदरफोरा ओंखामफोरखौबो लाबाय नै खोमोना बेदरालाय बेदरखौ औ बाबा मोजांसिन अमा आरो बियो दाउ Kirain macam. Oh, papa. Ada dia? Labra. Tadi Dia lokal nama. Lokal dong ah. Boiler. Boiler. Rumah. Iya. Boiler. Dia lokal yang dia lokal ah. Dia lokal. Lokal tahu. Ada boiler. Ang Cina ya biko bio lokal. Bio boiler. Ada. Betul pesan. बिथाङा डक्टर Doktor. Mani. गारि डक्टर Oh, nunggu. Bio, kamu kamera. Bio lokal. Lokal. Ada bio betul bau nih. lokal dengan boiler Bio betul bau nih. Omaya mi sanse jaka omaya ke hotel. Ini kuntel Tini hotel oh macam pertama. Mabri. Gede maba Arab yang mah produksi tu. oh ini putarnya itu mah Arab mah berat. Tahu pernah dawa ni masih lang bau dengan Hotel. Oh ni ada tahu pun masih lah bodoh bapak. Tahu lah kasih. Tahu lah kasih jangan sah. Salah betul. Anggap dong dia putar nak. Deng. Pitangan yang mama wa baka man mo. Anggap dia mau anggap biar kalau ya dik periwang gang punai. Kita naik. Serba जोंनि जानाय लोंनाय जोंनि बर'आबो बेबायदि अमा बेदर दाउ बेदर गासैखौबो मोनो आरो जोंनियावबो ओंखामाबो नै बे ओंखामा माइरङा सरकारिना लकेल बरिया माथो बरिया बे अरला खाथिबारनि बेदर संनाया जोबोद गोथाव आरो ओंखामाबो गोथाव बिराद बायदिसिना गोथाव जानायाबो गोथाव आरो दाउ बेदराबो गोथाव आरो दालियाबो गोथाव औ बिबो बिराद गोथाव सोर संनाय नोंसोरनि रायजोफ्रा बहुत रायजोफ्राबो मोजां माथो गासिबाबो मोजां सासे सानै साथामबाबो मोजां गासिबो मोजां संदों dalia मोनबाय रा दालियाबो मोनबायनो दे ओइ दालि समायना थार संदों दालि जाबाय दे Dalia aku tahu jangan lihat jangan. Ayo मोनसे र' नायनो बेलाय मा फानलु anu geran फानलु गोरान आरो बेबोनो र' आरो इयाव मा दङ Ya kopi dengan kopi. मा हारि दङ बेयाव मा दं उन्दुग्राफ्राबो गासैबो उन्दुजोब्बाय माथो गासैबो उन्दुजोब्बाय नोंबो उन्दुदों नामा बैबो उन्दुदों हनै सासेया मेंबाय बे मा आलु आरो बे मा
Sera bisa. Oh, ơi người đi lấy về mượn mà khờ mà này phải lắm này Omaya. Noni mana? No ma nơi. mà này Tang balik jeung bayar Này ma nơi. ada lagi kayak mas malah Tang balik jeung bayar eh Are hiru di tengah hero Ayah Dah jeung bayar Sokrani pre masya. Masya kami ni. Ar masya be kami ni mani kami ni. Ar mani kan no. ukurannya mana ukurannya mobil Mubre. oh Eh, Masya ilok rela nih. Ilok rela nih. maham cari Sekali. bay này nama cái hột ở đây hột Uri no. oh nunggu coba dah ta जोबोद मोजां जोंनि बर' हारियाव अमा बेदर दाउ बेदर ना बेदर मोनो आरो बेलेग बेलेग जातिफोरनियाव बेदरफोरा सोरबा सावतालफोरना एन्जर बेदर सोरबा नेपालनिया बोरमा बेदर आदिबासिफोरनियावबो आदिबासिनिया मा बेदर Adibasiya Burma. Serba Burma apa boiler tu jayu. Adibasi ni. होयो होनालाय सोरबा अमाबो होयो सोरबा आसकासो होयो सोरबा जातिफोरा बेलेग बेलेग होयो आरो गार'फोरालाय Garoni ke mitsialo. गार'निखौबो आं मोनजायाखै गार'निखौ आं मिथिया आं मोनजायाखै Omain jago. अमानो जागोन जानो हालाय दे जागोन जेबो नङा मासेखौ फुथारबाय न' ने मासेखौनो फुथारबावबाय Masihkan futar bawa ni दायो दाउआ 3 कुइन्टेल 2 कुइन्टेल 2 kuintal 2 kuintal दायो बेजों बेसेबां जागोन bisa बेयो खै केजि arai kg kono आरो केजि खमायगोन ना बिबु गारगोन आथिं गारगोन गां गारगोन खमायगोन बियो सुनानैसो 2 किल' थागोन। सुबासो बारा जायो 2 kilo thagon दे बारे हेरुआ दिनैसो लोगो मोनथारो बेखौ गोबावनि समाव जाना हो खुद्राबो जाना हो जाना होब्रा लस जागोन आरो लस जागोन ने लस Gang sama जागोन nih. दासो मा खबर Moja दे नोंलाय मा बेदर जागोन ini masih ada औ अमा जाना हो औ नंगौ ना माथो बापरे सोर बियो नोंनिया नों सोलिराखै आंखो लोङाखै Linga apa saya dah ini beda. होमबालाय सकाव जाहोनांगोन आंखो सकाव जाहोनांगोन औ बेबो दं माथो हेरुआ Mezang मा बेदर जागोन नोंहा मा बेदर जागोन Ang lokal daw जाने. दे बिबा दंना गैया मिथिया Lokal dah mama dengar gigi baik ada. दे जाना हो Nenggian bahwa ang mici kaya. नंगौ दे Ni biar dapat na. नंगौ Kembali lebih orang lagi. Ayo terus. बा बेदरफोरानो Mejem kan hanya nunggu. मेजेम दङ नै Benar ah. दाउखौबो लानांगोन नै नोंलाय मा गामिनि बे गामिनियानो Ini benar untuk taman. गोथाव जाना हो Tahu kan aja dulu. दे रानग्रा रानग्राखौ लानोसै ambil adunan dulu ना मानसिफोरा दा टाइम जायाखै सोरबा गोजाननिफ्राय फैबाय थादों सोरबा गोजाननिफ्राय फैदों दा मानसिया खम ना 2टा 3टाफोराव बहुत मानसि जागोन दायो मानसिफोरा खम Ini ada terus di dek. दायो रावबो फैथ'बाखै दा मानसिफोरा दा लास्टआव 2टा 3टाफोरावसो फैगोन मानसि जाब्रा जागोन दायो Tapi kesan ada nggak? Kesan. फानलुखौ जाना Bika. Nak. गयखौ जाना नायनोसै नों गय लेबदों सोर मावदों गयखौलाय आंबो आइजोफोराबो बुहुत मोजां खामानि मावदों गय लेबदों मैगं हादों आलु हादों माने बायदिसिना मावग्राफोरा नै बिसोरो मावग्राफोरा गासिबो जोबोद मोजां मावो अलसिया नङा आरो मानसिफोरा अलसिया नङा गासिबो मोजां मावनायालाय आंबो दायो आइजोफोरनि गय लेबनायखौनो जानोसै गय खावनायखौनो जानोसै गयानो सोरानो बिसोरनियानो Jadi saya ada
Malik siya bitanga. Malik. लाखोन मान नोङो बाव हारिमु होननानै माबायदि मोनदों मोजां मोनदों नोंलाय Mo장 mundur. अ बिदिनो होनबालाय जेबो नङा दे Goodness mundur. गासिखौबो लानांगौ दौरा गोनां गोथेंगोन बिया जानानै माबायदि मोनखो मोजां नांदों ना हामा नांदों मोजां मोनदों हाबा गावनि गोसो बायदिनो जानाया नोंलाय आरो नोंलाय मोजां जानानै Mo장 mundur. मोजां मोनदों दे गोजाना नायनोसै नै Dulu lah,